आरो बबे जायगायाव गसाइगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जे थांनाय मेट्रिक आनजाद एबा 2025 मायथाइनि जे मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासिक टप 10 आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ जोङो बरायनाय हाबाफारि बेवहाय लादों आरो बेनि थाखाय दिनै बेवहाय गोबां आलासिफ्रा बाहागो लाबाय आरो बिबुंथि लाखिलांबाय। मा थांखि लानाय जादों बे हाबाफारिखौ? जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि दङ, मिशन क्वालिटी इडुकेशननि बाथ्राखौ लानानै जों जेब्लायबो खामानि मावदों आरो बेखौ सिगाङाव दोननानै जाहाथे जोंनि बर' बिजोंजों फरायनानै इयुनाव जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा मोजां मोनसे लामा हान्थिनो हायो, जौगासार जानो हायो आरो बिथांमोननि बे दिनैनि जे टप 10 मासि आवग्रिनानै जेखिनि बिथांमोनहा मासि आवग्रिनो हादों आरो बे आवग्रिनायनि गेजेरजों बिथांमोननि फरायनाय आरो जिउ लामाया जाहाथे इयुनाव मोजां जायो आरो बिथांमोननि फरायनायजों लोगोसे हारि आरो समाज दानायाव बिथांमोना मोनसे गिदिर रल लागोन, बेखिनि आसा आरो मिजिंखौ जोङो दोननानै हाबाफारिखौ खालामनाय जादों। गसाइगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सोलोंथाइनि बिथिङाव मा हाबाफारि मावनो थांखि लानाय जादों? गसाइगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो सोलोंथाइ बिथिंखौ सिगाङाव दोननानै जोङो खामानि मावबाय थादों आरो इयुन समाव जोङो गोबां बेबायदिनो सोलोंथाइनि सायाव हाबा मावगोन आरो सोलोंथाइ सांग्रांथियारि मेल फरायसालिफ्राव फोरोंगिरिफोरजों सावरायगोन, मा जादों मा जायाखै, इयुनाव जोंनि फोरोंगिरिफ्रा बबे लामाथिं थांदों आरो बबे फरायसालियाव फोरोंगिरिनि आंखाल जादों, फरायसाफ्रा मा रोखोमै माने फरायसालियाव फरायनायनि कन्डिशना मा रोखोम सोलिदों, बेफोर गासैबो बिथिंखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद गसाइगाव दखरा हिसाबै जोङो बेखौ नोजोर होबाय थागोन आरो बिथांमोननि फरायनायनि आन्दोआवनो जोङो जेब्लायबो बिथांमोनखौ नोजोर होनाया जोंनिनो दायथ'। गसाइगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावहाय साबेसे मेट्रिक आनजादाव सेथि मासिआव आवग्रिनो हादों? गसाइगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों फरायनानै गासै 36सो फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों आरो बेनि गेजेरावनो बयनिख्रुइबो साबसिन टप 10 मासि आवग्रिनो हानाय जे 10 जन फरायसा फरायसुलिफोरखौ जों दिनै बेवहाय बरायदों।